थांखानाय खर' गिदिंनाय मानो बेफोरबायदिल' जाबाय दं आङो आइदै खर'आ आइदै जिरायथ'नोसैहाय आं बेखिनियावनो बारबो खोलो खोलो फैखादों न' सिङाव थाबाथ' बांसिनसो खर'खौ गिदिंनाय सानाय मोनो आङो फेनबो गैया बारबो गैया अशान्ति लाइफ मा बुंबावनो खर'खौनो सोर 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 गिदिंनाय मोनबाय आं आइदै रखर आइदै बाल हमनोनो हाला मा बाल बाल जागासिनो खबाइसेयाव लाइन न'आव थानायावबो एसे एसे गिदिंखायोमोन थेवब्लाबो एसेबांबो गिदिङामोन दा माबा बांद्राय गिदिंग्रा जाबाय माबा जामारदों आं हमनोनो हामालालै लाफाथै खर' गिदिंनाया हामबायना नोंनिया आइया नोंखौ नागिरगासिनो ओंखाम संनो नों बेयावसो दंफैयो मा एसेबां अन्थाइ बिखानि गोजा नोंसोर हा एसेबां खर' गिदिंबाय दङ थेवब्लाबो नोंसोर आंनि ओंखाम संनायखौनो नेबाय दङ हा नङा नोंनिया मा जामारदों आसल मथे खर'आ मानो गिदिंबाय थायो थौ नङाबा आंजों डक्टरनियाव नायजानो थांनि थौ थांजाबाय आं नोंजों मानो मा जायो हौवाजों थांबा मा जायो थाङा होनना बुंदोंना थाङा आङो लागिबा बेफोरबायदिनो खर' गिदिंनानै थैना थागोन थेवब्लाबो नोंजों थाङा आं डक्टरनियाव होमबा बेफोरबायदिनो थाबाय थानोसै होमबा नोङो माबा माथो होमबा ओरैनोबाबो आंनि लाइफआ गाज्रि जाखाबाय होनबा आं आइखौ मा होनना बुंहैनांगौ खिबु बुंहैथां खिबु मा बुंहैनांगौनो साला मानसियाबा मा खर' गिदिंनानै थाबै रखम मोनबाय दङ नोंसोरनो साला ओंखाम ओंख्रि संना होनांगौ आङो थां बेनिफ्राय सोर ओंखाम उखैदोंबा सङै सङै जा मिथिबाय आंखौ लामा नायबाय थानाङा आं बेमारि मानसिखौ मिथिबाय दाथ' नोंसोर आंखौ सानगासिनोसो ओंखाम ओंख्रि संनो बानानै खर' गिदिंनाय एक्टिं देखायफ्लादों होननानै बाया लाफाथिया एसेबांबो बादुलि नंला सिगांनि बायदि मिथिबाय नोंसोर जि सानो सानबाय था आंहा खर' गिदिंदों आंखौ डिस्टार्ब होबाय थानाङा थां बेनिफ्राय मास्टि मा होनना बुंबावनो दै आंनि फारसे माथो जेबोआनो गैया बेनि गोसोआव दाबोसो मोजाङै रायज्लाया उफाय गैयिनि थाखायसो आंजों फैदों नङाबा फैनाय नङामोन बियो माथो खालामबावनो आरो आंबो नोंखौ मोजां मोनोना बेनिखायनो लाखिबाय पार्टिफोरनो ओंखाम ओंख्रि संना होनांगौ खर' गिदिंबाबो खर' साबाबो लोमजाबाबो अन्थाइ बिखानि गोजा मानसिफोरानो बिदिनो जायो खोनाहाय बांद्राय गैजा रोङि मानसिफोरा बिराद अन्थाइ बिखानि जाखायो बेमारि मानसिफोरखौनो लामा नायबाय थायो जेनेबा गावसोरना हायथिं गैयासै सेसलै आपाथि सेस ओरैनो टेनसनखा मानसिया बेनि सायाव आरो बेमार आसलथे मानो बेफोरबायदि जाखो आंनि लाइफआ थैबाबो जायो आं थैनोबो रोङा सुइसाइड खालामनो सानबाबो सुइसाइडखौनो खालामनो हाया आइ जायदुम थांसै आङो दे थां ओमफ्राय आंथ' ओंखाम ओंख्रि संना जालायाबाबो जागोन ना नों संखादों ओंखाम गोजा दङ ओमफ्राय माबा मोनसे एवना जादो दे आइ आं टाइमखौनो मोनस्लाबासै थांसै आं दा लोगोफोरा नेबाय दङ आंहा आंसो एवना जानांगोन होनबा नोङो भाजाखौबो एवना दोननो हायासै आरो एसेबांथ' आर्जेन्ट खामानि ओंखारदोंना आयौ हाबाब नोङो भाजाखौबो एवना जानो हाया होमबा लोगोफोरा आंखौ फन हरनानै लिंहरगासिनो मिथिगौ ना टाइम गैला आंहा थांसै बाल गरमफ्राव बासै आङो गेसबो गैया माबो गैया फारसेथिंजाय आरो आलु थास' बेफोरल' आरो गेसबो गैया गेस थानायबाबो फटनो संना जानो हायो गेसबो गैया माबो गैया आरो खमसे खम दावदैथ' लाबना दोनफैनो हायोना सानफ्रोमबो मा आलुजों जाबाय थानांगौ नामा बै थास'फोरजों जाबाय थानांगौ नामा आं हाया दे बेफोरजों जाबाय थानो हाया थारोहाय आंलाय अबेनिफ्राय दा ना बेदर दावदै मोनबाय थानो साख्रि गैया बाख्रि गैया अबेनिफ्राय ना बेदर दावदै लाबोबाय थानो हानो आंहालाय खोब माखौबा एसे एनै ना बेदर लाबोनायावनो दैफा दैनि दावदै बायना लाबोनायावनो माखौबासो साख्रि बाख्रि नांलायगौ नोंखौ बुंनानै जेबो लाब गैयाहाय जेबो लाब गैया थांसै आं जाबा जा जायाबा था जाखायाबो था आङो जाखायाबो जायाबा था नोंहासो रानना थानांगोन नोंहासो उखैगोन थांसै आंहा माबायदि बिमा बियो फिसाजोनि फारसे एसेबो अननायानो गैया आलुल'खौनो एवना गालांनो हायासै न'आवथ' जेबो थाखायानो आलुनि अनगा आलुआबोसो थाबावा मालाबा बाल्लावबो आङो एवना जायाहाय दाखालि सेलबारिया आंनो 10 थाखा होनाय दङ बेखौनो आङो मेगि लाबनानै जाफैनोसै खोनाहाय मेगि लाबबाबो आरो संना जानांगोन ना मेगिखौ नांला दे माबाफोरखौनो जाहैनोसै आंहा चिप्सफोरखौनो कुरकुरिफोरखौनो फैसाबो होलाङालै थाइसेबो फिसाजोनो सेलबारिया होनायनि थाखायसो सेलबारियाल'सो अनो आंखौ सेलबारि गैयाबा आंहा रावबोआनो गैया सेलबाराय नों मा एसे मोजां
नों आंखौ मानो एसेबां अनो? मालाबा मालाबा गारि भाराबो होयो, मेथाइबो दौवो, फैसाबो होयो। मा एसे मोजां नोङो? बिदिखायनोथ' आङो सिलबाराखौ जोबोद मोजां मोनो, अननो ओंखारसो। बाखिथ' रावबो लोगोखौनो फोथायजायाहाय। सैथान गोजा, जाख्ल'नाय गोजासो बाला। सासेयाथ' आंनिफ्राय बाखि जानानै फैसाखौ दाबो होआखै। होगोनल' होनबाय थायो, 20 थाखा मानि दाबो होनायानो थायाखै। मबाइलावलाय माथो रिसार्ज दङलै, सिलबाराजों रायज्लायनि र'। नाथाय मबाइलखौ बिमायानो लाबाय थायो बिसां। है थेवब्लाबो हरनाय नायनि र', हारसिं बोरैबा मोनदों आं। बेजों रायज्लायनो मोनथाराखै। मैयाबो दाखालिबो स्कुलाव थाङाखैना आङो। बिमाया रिसिभ खालामबालाय दानना होनोसै। सोरो हा? फन हरबा हरनानै मा जेबो बुङा? बबि नामायो हा? ना बबा? दानना होबाय माथो। सोरनो मा खर'नि फिसाफ्रा फन हरनायमोन? फन हरबा हरनानै जेबो जुदि बुङाबा ओरैबायदि रागा जोङोना आङो। सोरो आयै? मोनथियाहाय। सोरोबा फन हरबा हरनानै दानना होबाय माथो। आंहा एसेबां मोजाङै इउटुब नायगासिनोमोन, कार्टुन भिडिअ'। हा माथो जाखो आयै? नायफिनदो। औ, ओमफ्राय आबा अबाव थांनो नागिरदों नोंहालाय? आयै सक फाखोसे थांना फैनि र' लोगोफोरजों। दे थांनानै आरो नांथाना थानाङा आरो। जागोन देलै आयै, आं थाबैनो फैगोन दे। आरो बै गाज्रि लोगोफोरजों लोगो जानाङा दै। आं नोंखौ नायगासिनोसो। सोबग्रा लोंग्राफोरजों लोगो जानाङा आबा, मिथिबाय? जायालै आयै जाया। दे होमबा आयै थांसै आं। दे थाब फै दे आबा। जागोन दे आयै। एसे सेंग्रा जाहांनायखाय बियाबो न'आवनो थाया जाबाय। सिगांबा बा बिमाजोंल' गुलि थाबाय थायोमोन न'आव। क्लास 8 मोननाय लोगो लोगोनो सोलायबाय। गावखौनो गाव सेंग्रा सानना लाग्रा जाबाय खोनाहाय बिबो। दिनै आंनि आइ बांबुलिया थांना थानाय मोनबा आइ बांबुलियाबो सिख्ला जागौमोन। क्लास 10 सो मोनबायमोन दाहालागै। गोसोखाङो आइ दाबो नोंखौ आङो। आंनि आइ बांबुलि, नों दिनै थांना थानाय मोनबा सिख्ला देरबायमोन नोंमोन। नायनो लुबैयोलै आं नोंखौहाय। नों मा जामारखो? नों बोरै थैमारनाय? नोंखौलाय आत्माया जामारनायमोन ना? बै सांगिला फाफिया ओरैनो थगायदोंमोन खोना। गावगायासो बुथारना दोनदोंमोन खोना आंनि आइ बांबुलिखौ। बेनिसायसो आं जांगिलाजों खारसनहैनायाव आइ बांबुलिखौ लाङाबाबो जागौमोन। मालाय खमसे खम थांनाथ' थागौमोन। थाख्लाजों थागौमोन मालाय। आं मानो लांफानांगौ देनाय बेखौ? जांगिलाखौ गोसोना लानानै बेसेबा गिदिर दाय मावना लादोंमोनहाय आं बेथो। जांगिलानि जायगायाव आङो गुबुनखौ मोजां मोनबाबो जागौमोन। आंनि आइ बांबुलिया थांना थागौमोन दिनै। आइ बांबुलि, नोंखौ जोबोद नायनो लुबैयोलै आङो। नोंनि गांसेबो फट'बो गैया। आंबा एसे खम समायना जाथारगौमोन आंनि आइ बांबुलिया। आंनिनो लाथारदोंमोन। आङो थाबिसखौ लायनो थाङामोनबा आइ बांबुलिया गोमानायानो नङामोन। मा जामारनायमोन? आंनि आइ बांबुलिजों मा जामारनायमोन? बै जांगिला फाफियानो आंनि आइ बांबुलिखौ बुथारनानै फबना दोनदों बियो। फाफिया, मैथास्रिनि हौवाया साला फाफिया। बेनिखायनो आं दा आबा सिलबारायखौबो गोमाजानो गिसोयो। बेनिखायनो आङो बांद्राय बाहेराव थांनो होआ बेखौबो। गिनाय मोनो, आंहा मोनसे शक जाना थाबाय। थांखांनाय बाथ्राफोरखौबो सानफ्लांनानैनो मालाबा उन्दुलाङा आङो। आबा सिलबाराया आंनि बाथ्राफोरखौ मोनथिबाबो मा सानगोन? बेनिखायनो आं मालाबाबो मोनथिहोआ। हिनजाव गोनां हौवाजोंनो हाबा जानाय होननानै मोनथिबा जोबोद गाज्रि मोनथारगोन आंखौ। आरोथ' खेबथाम हाबा जादों होनना मोनथिबाथाय मा सानगोन? बिमा, ओइ बिमा। मायो? मायो माने आङो सकआव थांनि र'। माबाफोर लाबोनांगौ नामा? जेबो लाबोआबाबो जागोन दे। नङाबा दाउदैखौनो लाबोदों दे, दैनै। दे, ओमफ्राय आबा सिलबाराया अबाव थांदों? आङो सोंफ्लांनायबो जायासै। लोगोफोरजों थांदों बियो। दे थांनांगौ दे, मालाबा थांनांगौ। न' सिङावल' हाबना थाबाय थाबा एसे बोरैबा जायोलै मानसिया, एसे बेरायनांगौबो। थेवब्लाबो गियोलै आङो, बिफा मोनथिगौना। नोंथ' आंनि सिगांनि जाथायफोरखौ मोनथिखागौआनो माथो। आंहा सासे फिसाजो गोमाखांबाय। बेनिखायनो जोबोद गियो आङो बिफा। आरो मोनसे खोथा बिफा, आंनि थांखांनाय जाथायफोरखौ आबा सिलबारायनि सिगाङाव मालाबाबो खिन्थानाङा दे। खोन्थाया दे,
आंलाय मानो खिन्थालाबायनो बेफोर बाथ्राफोरखौलाय थेवब्लाबो गियो आङो आंखौ गाज्रि सानगोन ना बियो बिफा नों मिथिगौ ना आंनि आइ बांबुलियाबो दाहालागै सिख्ला जाबायमोन थांना थानाय मोनबा दे नोङो बेफोरखौनो साननानै खर' गाज्रि खालामना लानाङा मोनथिबायना नोंहाबो खाफालाव बेफोरबायदि लिरनाय दंखायोमोन खोना जानो होननाथ' जायाना दे बेफोरखौनो सानबाय थानाङा आङो सकआव थांसै फैसाखौ अबाव दोनदों फैसाया बै खख्लाया दङ दे नों मोजांलै बिफा नों मोजां थाख्लायाबो मोजांमोन नाथाय जांगिलायासो गाज्रिथारमोन थेवब्लाबो नोंसोर साथामनि गेजेराव आं जांगिलाखौसो मोजां मोनोमोन जांगिलाखौसो गोसो होथारनानै मोजां मोनदोंमोन आं नोंजोंथ' जेबो उफाय गैयैयावसो हाबा जादोंमोन आं आरो थाख्लाखौबो साख्रिवालाखायसो मोजां मोनदोंमोन आं नाथाय बै जांगिला फाफ्लिखौ साख्रि गैयाबाबो आं गोसो होनानै मोजां मोनथारदोंमोन बेखौ दाय सेलब्राजों रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोनला माथो बिमायानो लाबाय थायो मबाइलखौनो ओमफ्राय बिमाया रां खिनिथारखोनाहाय बिसानिया बेनिखायनो सानसेखालि आइजों नांलायसोनाया मोजां नंखायामोननो बिनि बिमाया आंथ' बुंना लाबाखैसो जाय हिन्जावजों आइया नांज्लायदोंमोन बै हिन्जावनि फिसाज्लाजों लोगो जादों होनना मिथिबाथाय आइया आंखौ दोखो रायखागोन बेनिखायनो आङो मालाबाबो खिन्थाया आरो सेलब्रायाबो मालाबाबो खिन्थायानो सेलब्राय नोंखौ नायनो लुबैसोबायलै आङो रायज्लायनोबो लुबैसोबाय स्कुलाव थाङिया साननै माने जाबाय दाखालिबो खर' सानानै थाङासै मैयाबो आरो बानानै थाङासै आं आखायावबो फैसा गैया नालाय लामायाबो गोजान जायोना गारिजों थाङाबा थाबायनो थांनो बासै आङो मालायबा दाब्ले आब'आबो कलेज मोनबाय आंसो माला मोनगोन बोसोरसेयानो दंबावो दासो क्लास 10 मालायबा दाब्ले आब'आ बि पासआनो जासिगोन खोना एबारो दाब्ले आब' थानायाव मोजांमोन मालाय आंखौ लांफायोमोन दा आरो हारसिं थाबायनानै मालाबाल' बै थमथमजों थांनो मोनो बेयावबो आरो भारा नांगौना आइनाथ' फैसायानो गैखाया फैसायानो थाया मालाबा थेवब्लाबो सेलब्राया होयो दिनै आंनो सेलब्राया होबाथाय आङो फैनो हाबाय 10 थाखाल' दङलै बेनिखायनो थाङाखैमोन आं मैया गाबोन गाबोन थांसैलै आं थाबायनाबाबो थांसै सेलब्राजों रायज्लायनो लुबैसोदों मानसिखौबो नायनो लुबैसोदों दिनैजों सानथामानो जाबाय स्कुल सुटि खालामनाया आंहा आयु उदैखौ उखैनानै मोनबायानो माथो आंलाय ओंखाम गोजा ओंखाम दंखायो माथो खुरखुरि पेकेटसे ओमफ्राय चिप्स पेकेटसे लाबोनोसै ओमफ्राय बेजोंनो ओंखाम जानोसै आंहा सोरथ' एवबाय थानायलै आलु सालु बिबो अरावसो गेस थाबाबो बेलेगमोन गेसबो सोनो हायालै जोंहा बाल फैसायानो गैया अबेनिफ्रायबा सोगोन दे फैसायानो गैया जाबाय थायो बिमानिया थांसै आंहा दखानाव दङ ओरैनो नोंलाय नोंखौनो सानबाय दङ र' आं दा फोजोंसार फैनायखौ खिन्थानांगौ ना नाङा आं ओरैबायदि गिनाय मोनदों दा जुदि फोजोंसारनि बागै खिन्थायोबा बेथ' जोबोद गिखागोनलै जोबोद सिरियास लागोन बाथ्राखौ आरो फोजोंसारनि नाम्बारखौ बिनानै फन खालामनानै बिसोर नांज्लायलायगोन बेनिखायनो आं खिन्थाथ'ला दे मा जाखो माथो सिरि थाबाय जेबो जायाखै नै मासे थाम्फै फैदोंलै बेखौनो आङो नायबाय दंमोन नायबायसो दङ नामा बुथार नङाबा नोंनि थैखौ लोंना थांजोबगोन आंनि सनानि थैखौ बुथारबाय नै ओमफ्राय मास मोननैनि उनावनो जोंफोरनि हाबा जोंफोर सानैया हौवा हिन्जाव जासिगोन नोङो आंखौ लांमारगोन ना मास मोननैनि उनाव लाबोगोनथ' दानो लाबोगौमोन आङो दा आरो एसे प्रब्लेम सोलिगासिनो ना सना नोङो आंखौ नागाराथ' ओमफ्राय नोङो दा बुंदोंसो र' आंजों फैगोन होननानै जुदि फैया जाना थाबा मानो बेफोरबायदि बुंबाय थायो नोङो आंलाय नोंखौ मानो नागिरनो सना नोंनो आंनि राजकुमारा आरो नोङो आंनि राजकुमारि ओमफ्राय फाग्लाया फन हरबावदों नामा हरबाखै हरला खोना बियो हरला आरो आं हरबाबो रिसिभ खालामखायाना सना आं जोबोद गिबाय दङ बे साननैसोआ नोङो न'निफ्रायनो ओंखारनाङा दे न'आवनो थाबाय था माबाफोर नांगौ जादोंबा नोंसा टिलुखौ लायनो थिनबानो जाबाय एसेबांबो दम गैयालै बे फाग्लानियाव थेवब्लाबो आं गियोलै सना न'आव प्रब्लेम गैयामोनबा आं नोंखौ दानो लाबोगौमोनलै सना जेनथेन मास मोननैखौ थाथानोसै मेगन मिसिबनानै ओमफ्राय नोंखौ लाबोखानोसै आं बास जेबो प्रब्लेम गैला साबे खिन्थु नोङो फैया जाना थाबा
आयु आंलाय मानो थाङा जानो आं ओरैनोबाबो हाबा जानो बैसो जाखाबाय नोंनिख्रुइ बोसोरै नामा गिदिरबावसिगोन आङो ओइ बे बोसोरनि गिदिरालाय मा ओमफ्राय आंखौ गिदिर होनना मोनथिबा नोंसाय मोना जुदि मायबाफोर बुङोबा दै जेबो बुङालै सना बे बोसोरनि गिदिरालाय मा जानोखाय एसे एनै गिदिरालाय मा जानो जेबो नङा होमबा मास मोननैनि उनाव हौवा हिन्जाव जामारसिगोन जोंफोरो औ आरो साननैसोनि उनाव बिमा बिफा जासिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै माने एसे समनि आंखाल आरोना बेनिखायनो गोलावै बानायनो हायासै ओमफ्राय गाबोनबो सोलाबगोन ना सोलाबा जेबो गेरेन्टि गैया आरोना लोगोफोर गाबोन हगारनाय जायाबाबो समफोर हगारनाय जागोन आरोना जुदि जेबो प्रब्लेम जायाबा गोलावैनो हगारगोन दै नोंथांमोना वेट खालामना थाबानो जाबाय दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ